नोंथांमोना नुगासिनो गामिनि आइ माइनावमोना आर'ज लानो थाखाय जमा जाबाय। आलासिबो हांख्रायहरदों सावरायगिरि हिसाबै। नोंथांमोना नुदों नैबे बर्डआव दिनैनि नैथि मंगलबार साननि गाहाय सावरायगिरि हिसाबै मुस्लिमा फैसालि उजिर, बारग' माइनाव आफादनि आफादगिरि आरो जिल्लानि बिबानगिरि, बिश्वनाथ जिल्लानि बिबानगिरि सिबिनाय हाबाफारिया जागासिनो दङ, खुलुमनाय थिनाय जागासिनो दङ, नोंथांमोना देखायगासिनो। 2 नं जामुगुरि गामि गहपुर गोथार बाथौ सानखौ लोब्बा लाखिनानै गाजा गोमजायै खुंनो नाजादों। मानगोनां गावबुराखौबो एसे दिन्थिबाय। बिष्णु दैमारि खुलुमनाय थाबाय। सावराय मेला जाथ'वाखै, दान्दिसे उनाव जागोन। माखासे गामिनि बैसो जानाय आइमोनाबो फैदों, मादैमोनाबो नोंथांमोना नुगासिनो दं नै। फैद' जों आलासि फैबाय, फैद' रायजोफ्रा आलासि सफैबाय। दे खुलुमबाय। आलासियाव फैबाय दे खुलुमबाय। आंहा दे आलासिफोरा सफैबाय, ओंखायनो आफादनो गुरै खावलायहरनाय जाबाय। जय आफा बोराइ बाथौनि, जय आफा बोराइ बाथौनि, जय गोथार बाथौ साननि, जय आब' फैसालि उजिरखौ बरायनायनि, जय आब' फैसालि उजिरखौ बरायनायनि, जय गोथार बाथौ साननि। दे जिरायथ'दो। जोंहा लासै लासै फारि फारि हाबनायफोरखौ खालामनाङा, मानो होनबा जोंनि आखायाव मेरला सम दं। बारा होंगो दोंगो खालामनाङा, मददथिंजाय। आलासिया सफैबाय, नोंथांमोना दिन्थिगासिनो दङ। जिखिनि हाबनानै दं बेखिनिया खुलुमनानै ओंखारबोग्रा आरो गोदान हाबथ'नांला, मानो होनबा एसे उसुबिदा नुयो। जों दा उनावबो खुलुमबाय थानो हागोन। जिखिनि हाबनानै दं बेखिनियाव खुलुमनानै ओंखारबोदो। दायो उनाव एसे उनावबो खुलुमनो हागोन, ओंखायनो बेखिनियाल' खुलुमनानै ओंखारबोदो। आरो जोंहा लामाथिं एसे आलासि दं नामा रायजोफ्रा बयखौबो दान्दिसे सम हाय दोरोदनो थानो थाखाय गुरै खावलायनाय थानाय रायजो राजानो मन्दिराव हाबफैनो थाखाय गुरै खावलायनो हाबाय। दैदेनगिरि बिथाङा गासिबो रायजोफोरखौ सिङाव हाबनो थिनगासिनो। जोंहा लामानि भिउखौ एसे देखायनो नागिरदों। आसारि बिथांखौ गावनि हाबाफारिखौ जागायलांनो थाखाय आफादजों खावलायनाय थाबाय।